सान्दुंआबो एफा गोसा माखासे थांनोसो बालायलांबाय आं सान्दुंआबो मार गोसा गोसोम जाजोबसिगोन हां बे दैस्रां फाग्लाया ओंखाम उखैथारबाय बियो सानजौथारबाय दाहोना जों खुदुं जाथारसिगोनहाय नोङो ओंखाम हैनाया सानजौथारबाय मा दाबो ओंखाम लाबोआब्रा दुब्लियाबो गुवारथारब्रा ट्रेक्टरसो होनांसिगोन बायदि मोनबाय आं हालेवखौनो हायासो मोनबाय आं ट्रेक्टरखौनो होनांसिगोन मासे गरमलै मासे गरम सान्दुंआबो गोसाथारब्रा निग्र'सो जासिगोन मा आङो गोसोमनो सोमखेखे जालांजोब्बायसो नै फाग्लिफोराबो दाबो मोनफैया माथो ओंखाम लाबोनायानो निग्र' बायदिसो जासिगोन मा आङो गोसोमनो ओइ ओंखाम होफैजायाखै दाबो गैयालै दाबो लाबाखै ओंखाम उखैनाया जाथारला आङो दासो राननांदों रागायाबा थिं थिं जालायबाय हाय बियो दानो मोखांखौ नायनाय नङा आंखौ रागा जोंनाया ओइ सादा लाबोखै सादा लाबोदोंलै लाबोनायालाय दे जाने खलासे थानांगौ फै होमबालाय बेयाव फै दे होमबालाय नाफैदो नों नादोब्रा नोङो दे ज' नों नादोब्रा दे नोंनो नादो फाग्लिफोरा दासो फैदोंब्रा गावसोरखौनो गावसोर एक्ट्रेस बायदि मोना लायो ना मायोथाय एफा लेट ओंखाम लाबोनायाबो ओंखाम उखैनायासो हाथारला सल' दासो फैयो नालै थै ओंखाम उखैनाया हाथारला ओरैनोबा एफा गोबाव ओंखाम लाबोनायानो गोबावथारबायलै ओंखाम उखैनाया बोरो ओंखामानो गैया आयौ ओंखामखौनो लाबोनो बावबाय आयौ आबो दिकिट मावबाय मासे फाग्लि नांनाय गोजाब्रा बिसोर मानसिफ्रा गेलेब्रो दरमासथिनि बिजय ओंखाम लाबोनाया ओंखाम लाबोनो खोन्थानाया ओंखामखौ लाबोआखै मासिदायनि ओंखाम उखैनायफ्राव मस्थिनि साला फाग्लाफोरजों खारदो हाय लोगोफोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामदो अननानै आरो मा बुंनो ओमफ्राय साबस्क्राइब खालामदो चेनेलखौ आरो सेराव थानाय बेल आइकनखौ थुदो ओमफ्राय नटिफिकेसन अल सेलेक्ट खालामनानै लादो जाहाथे आंनि गोदान भिडिअआ नोंथांमोननिसिम सफैयो बेनिफ्राय दा नैबे भिडिअखौ गोलाव खालामनो नाजादोंमोन जों नाथाय माखासे प्रब्लेमनि थाखाय गोलाव खालामनो हायासै आरो मा होनो बे दैज्लां बोथोर अखा बोथोराबो प्रब्लेम होयो मानसिफ्राबो दुब्लियाव थाङो माइ गायहैयो आलि दानहैयो गासिबो ओमफ्राय बेनि थाखायनो जों भिडिअखौ गोलाव खालामनो हायासै बे भिडिअआव माखासे मोजां सावगारि बेरखांबावनांगौमोन बेफोर सावगारिखौ जों सर्टनि थाखाय बेरखांहोजोबनो हायासै दा मा खालामनो उपाय गैया गोबां प्रब्लेम जाबाय ओजोंहाय खामानि मावनायनि प्रब्लेम दैज्लां बोथोर बयबो माइ गायो खोथिया फुयो आलि दानो जोंबो हालेवो बिदिनो भिडिअखौ गोलाव खालामनो हायासै ओमफ्राय दा गिबियावनो नोंथांमोननि सेराव बेनि थाखाय जों निमाहा बिनाय थाबाय आरो बे भिडिअखौ गोलाव खालामनो हायिनि थाखाय नोंथांमोननिसिम
गोसो गुरैयै निमाहा बिनाय थाबाय नाजानोसै बे भिडिअखौ गोलाव खालामफिननो हागोन ना हाया जुदि टाइम मोनो सम मोनो अब्लाना बे भिडिअखौ गोलाव खालामफिनसै गोजोन्थों